गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। फार्स्ट टाइम आदा श'बननि डाइरेक्सन खालामनायाव आरो बे मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शनाव खामानि मावनानै बर'नि थैयाव खामानि मावनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेवहाय माखासे गोबां मिनिं गोनां डायलग्सफोर दं, माखासे गोबां बर' हारिनि बारै गोबां मिनिं होनाय दं। थारैनो आं खालामनानै जोबोद मोजां मोनदों आरो गासिबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो, बयबो नायफै, सापर्ट खालामफै। दिनै आरो गोजोनथाव खौराङा बेनो, दिनैनि ट्रेलारा दिनै जोंनि बर'नि थै ट्रेलारखौ रिलिज खालामनाय जाबाय आरो फुल फिल्मखौबो थाबैनो हगारनाय जासिगोन। आरो आंना महरगिरि फाव खालामनाय हिसाबै बेनो, आं मेन लिडआव मोनदों। बिदिनो हाग्रानि बिदिनो आर्मि बेखिनिखौनो होननो सानो। आं सासे आइजो महर बिग्रायारिनि आं फाव खालामदों। आंनि नामा जाहैबाय थुंग्रि। नोंथांमोना निस्सय बे फिल्मखौ मोजां मोनगोन आरो रायजो राजाखौ बयखौबो खावलायदों बे फिल्मखौ जेरैबायदि अननाय होनांगौ बेबायदिनो अननाय होबानो जाबाय। सावथुननि सल'आथ' बिराद मोजां आरो जेनेबा गोदोनि समावहाय बड'लेण्ड जिहेतु आन्दलनमोन बेखौनो लानानै नैबे फिल्मा बानायनाय जादों आरो। दिनै ट्रेलारखौ नुनानैथ' आं बिराद मोजां मोनदों। आं मोजांखौनो आसा खालामदों। एक्सुवेलि आङो गिबियावनो बयनिसिमबो जोंनि बर' हारिनि गासैनिसिमबो आंनि गिबियावनो खुलुमनाय सिबिनायखौ आं जासिहरग्रोनाय जाबाय। आङो बे बर'नि थै जे फिल्माव आं जे फावखौ खालामनो मोनदों नेगेटिभ रल हिसाबै, अब्लाबो जोंनि जेसेबांखि दिनैसिम दासिमाव बर' फिल्मा ओंखारबोबाय थादों, अब्लाबो नैबे फिल्मखौ दा समाव जेरै बर'नि थै, बयखौबो आं बेखौनो खावलायगोन, बे बर'नि थै फिल्मा मोनसे जारिमिनारि बर' हारिनि बड'लेण्ड सोदोबाव जेरखम जों बयबो मिथिगौ जों बड'लेण्ड दाबिनायाव जोंहा बेसेबां गेदेर खहा एबा दिनै जोंहा बेसेबां गावनि माखासे गोमानांगौ, बे फिल्माव गासैखौबो दिन्थिजोबनायानो दङ। बेनिखायनो आं सासे बे बर'नि थैयाव जे रल मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं गिबियावनो थेंक्स होदों जाय प्रडिउसार मेम आरो रोंसार बे बिथांखौ आङो गोरबोनिफ्राय थेंक इउ होदों। मानोना बे बिथांनि होनायनि थाखायसो आं बे बर' फिल्माव आं सुबिदाखौ मोनदों। आरो थेंक्स होबावो सपन ब्रह्मखौ, बिथाङा जोबोद मोजां लिरदों। स्क्रिप्ट एन्ड डायलग्सफ्रा जोबोद गोसोआव नांथाव जोंनि हारिखौ लानानै जोबोद मोजां लिरदों बे बर'नि थैखौ। आं आसा खालामो बे बर'नि थैखौ जायफ्रा जेसेबांखि नायगोन साफ्रोमनियावबो मोनसे खौसेथा, मोनसे जांख्रिथाय फैगोन होननानै आं आसा लायो। मानोना बे फिल्मा मोनसे फिल्म हिसाबैल' थायाखै, गासैबो जोंनि हारिनि खौसेथाखौ लाबोगोन। बे फिल्माव नायनो थाङोब्ला गासैबो जाथियाव मा जाथाय जानानै थांदों आरो पलिटिकेलि जोंनि हारिया बेसेबां नाख्रेबजाबोदोंमोन एबा बबे जायगायाव जोंहा मोन्थाय दंमोन बेखौ मोनबोआखै, दिनै बे फिल्मनि दुवारै जोङो गासैखौबो मिथिजोबनो हासिगोन आरो। दा जोबोद गोजोननाय मोनदों। आं सासे एसेग्राब गिदिर मोनसे बे फिल्माव रल मोनदों, बेनिखायनो आं थेंक इउ होदों आरो बेनोसै। এই বৰনি থৈ এই যিটো সব চিনেমা আছে এইটো এটা সদস্য হোৱাৰ কাৰণে মই গৰ্ববোধ কৰোঁ। মই BTCত ঘৰ, মই কোকৰাঝাৰ শান্তিনগৰ ঘৰ। মই আৰ্টিষ্ট হিচাপে মই গৰ্ব কৰোঁ যে এই মুভিত মই পাৰ্টিচিপেট কৰিব পাৰিছোঁ। মোৰ বৰ ভাল লাগিছে। আজি চবে আহিছে, আজি ট্ৰেইলাৰ আছিল। অহা 13 ছেপ্টেম্বৰত আমাৰ ৰিলিজ হ'ব মুভিটো। মানে আমি বহুত আনন্দিত। এইটো মই চিফ মিনিষ্টাৰ ৰ'ল কৰি আছিলোঁ। চিফ মিনিষ্টাৰ ফিল্ম মোৰ ভাল লাগে। আগত বেংগলী ফিল্মৰ অলপ পাৰ্ট আছিল আৰু মই মেইনলি কোকৰাঝাৰ ড্ৰামা কৰোঁ, বেংগলী ড্ৰামা।
আৰু ভেৰাইটিজ ড্ৰামা আৰু কালচাৰৰ লগত মই জড়িত আৰু বড়ো ফিল্ম এইটো মোৰ ফাৰ্ষ্ট টাইম হ'ব বড়ো ফিল্ম মই বড়ো ফিল্ম আৰু ইহঁতৰ মানে এৰেঞ্জমেণ্ট আৰু মানে এটাচমেণ্ট বৰ ভাল লাগিছে মোক মানে বহুত ৰেচপেক্ট দিছে মানে আৰ্টিষ্ট হিচাপে মোক সন্মান দি যিবিলাক মানে মোৰ লগত বিহেভ কৰিছে মই গৰ্বিত ৰাজ্যত আহ্বান জনাওঁ যে আমাৰ এই মুভিটোৰ যিটো উদ্দেশ্য এইটো সফল হ'ব ৰাইজৰ জনাম যে আপোনালোকে চবেই এই মুভিটো চাব এইটো চালে আপোনালোকে ভাল পাব কিছু আমাৰ BTCত যেটো মানে মছলৈ যে মুভিটো এইটো সবে এইটো ধৰক উপভোগ কৰিব সবকে আহ্বান কৰোঁ সবে যদি চাই ফিল্মটো মুভিটো অহা 13ত ৰিলিজ হ'ব সবে চাব লাগে মুভিটো ভাল মুভি এটা থেংক ইউ